मा खबर? 나 조금만 시풍 치는 거라는데. 나 뭐하래 시풍 씨. मोजाङैनो 수일리는 시풍고 모자이네. 아이 나는 आङो जुद्धसो बाहात्तरनिफ्रायनो सिफुं दामनो हादों आरो जोंलाय सिफुं सुनानैनो गल्ड मेडेल मोनबोनाय मानसिना फेमासफ्रानो अलसिरां सिफुं दामनाय होनबाथाय नैबे थिखाजों दानि सेंग्राफ्रा आंजों नालाबो मोना Interesting. Money, damn. Krishna surat hampir baiki. Sebenarnya aku masuk perlu satu lain. Dari perlu gohad lain. Jomai itu satu punya. Ayo, ada masih klub ni kasar banget. Buji mandeng, nih bici pakai. Berlang. Nama patang. Nih bejarai. Sipung sunai. मा बुजि सिफुङा मोनसे हारि जों बर' हारिनि मोनसे कालचारफ्रा बेखौ लाखिनांगौ बेखौ नों आं जों जुदि सुनानै सुदाव सुनानै लाखियाबालाय सोर बेखौ बाहायबावनोलै दानि जुगाव मा फेकनो ड्राम फेकनो गिटार फेकनो बायदि बायदि सिफुंखौ सुलिया बेखायनो नैबे बोरायब्लाबो दिनैसिमाव सिफुंखौ गारनो हाया सिफुङा आंनो जिउ जाय आगजुखौ जाय बाहायो बिनि रोदाव जेब्ला रोदाव हाबो बे निसाजों आरो सेन नों मा सानदोंब्रा मा सानदों बागुरुम्बा सुनो ना सिख्रि मोसानाय सुनो दाउस्रि मोसानाय सुनो Get over here! तेरे नाम सुनो मा बर'नि मा सुनो गासैयावबो नैबे थेपाया Everybody put your hands in the air. डेन्जार होनोलै इंलिसाव आरो ग्रामाराव लाङोब्ला डेन्जारखौ प्रेजेन्ट टेन्स फ्यूचार टेन्सआव लाङोब्ला डेन्जारखौ मा होनो मिथिगौ खाट्रा होनबावो अके माने एसे सावथालनि जों स्टुडेन्ट नालाय Correct con correct. दिनैनि मेन थांखिया मा आच्छा सिफुं सुनायखौ नोंथाङा खोनाहैदों गोजोननि खौरां सोरबा सिख्लाफोर दंबाथ' खानाय बेरायसो खारबोगौमोन नांगौ मेन पइन्टआव आंनि सिफुंनि देंखोआ नोंनि सेन्टाराव नांदों थामहिनबा नोंनि गोसोआव नांदों कारेक्ट एन्सार